खुलुमबाय, बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 6 जानुवारि 2025 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां सिगां फरायनो लादों मेष राशि, गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, जेरावबो जाफुंसारगोन। सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां, गोबां धोन आरजिनोबो हागोन। मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ। न'खराव फिसा फिसानि गेजेराव अननानै फैगोन। बिमा बिफानिफ्राय अननाय आबोरखौ दिनै मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि, गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। सिगांनि बबेबा आद्रा खामानिया दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। माबा नङा मोनसे मोजां खौरां मोननानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। आयाबो बांनो हागौ। न'खराव दिनै फिसा फिसानि गेजेराव अननानै फैगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। लोगोफोरनिफ्राय अनसायनाय मोनगोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि, गिबि हांखो ख स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोआव नेगेटिभ साननायबो फैनो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानांगोन। गियाननि आंखाल जानोबो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। गोदान खामानियावबो दिनै आखाइ होजेननो हानाय नङा। गोसोनि साननायफ्रा देबारनांगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया दिनै बांनो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। समाजाव मान मोननो हागोन। गोसोनि बोलोआ लोरबां जानोबो हागौ। माबा नङा माबा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ आरो सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानांगोन। कर्कट राशि, गिबि हांखो द ह। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। समाजाव लोगो लेवा बांनोबो हागौ। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङाबो जानो हागौ। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव दिनै सांग्रां जानांगोन। बहाबा हान्थियोब्ला लामा सामायाव सांग्रां जानांगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। सिंह राशि, गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिफ्रा दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन आरो देहाया मोजाङैनो थागोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्राबो फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कन्या राशि, गिबि हांखो प ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। मावनो लानाय खामानिफ्रा। मावफुंजायाबो जानो हागौ। गियाननि आंखाल जानो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। बहाबा हान्थिब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। तुला राशि, गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। बहाबा हान्थिब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां। मोननो गोनांफोरखौ दिनै मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजावबो मान मोननो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृश्चिक राशि, गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। बयनिबो गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। समाजाव मान मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। धनु राशि, गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानाया गाहाम। माबा नङा माबा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जानो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो। समाजाव मानहानि जानांनोबो हागौ। बहाबा हान्थियोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। देहाया मोजाङैनो थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। मकर राशि, गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। बहाबा हान्थिब्ला दिनै जोबोद मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननोबो हागोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कुम्भ राशि, गिबि हांखो ग स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननो हागौ। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। बहाबा हान्थिब्ला जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां। मोननो गोनांफोरखौबो दिनै मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। बिमा बिफानिफ्राय अननाय आबोरखौ दिनै मोननो हागोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मीन राशि, गिबि हांखो द स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। गियाननि आंखाल जानोबो हागौ। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। सोरजोंबा रायखोमाजानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानाया गाहाम। दिनैनि रासि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो, जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।